खुलुमबाय रायजोफोर ओमफ्राय दिनैहाय खनसे फार्स्ट टाइम इलेक्शन जानाय ना बावहाय उदालगुरि बेथिंजाय फैफिनबावदों ओमफ्राय फैनानै दा रायजोआ गेजेरावनो गिर्जा लुगासिनो दङ बाप्टिस मा चार्च बे बाप्टिस चार्च ओमफ्राय बावहायनो आवगोल दंखायोमोन दा बे सिफायनाया बेनो बावहायनोमोन दा ओमफ्राय गुबुन गुबुन मण्डलियालाय बैयाव काटलिक दं बेयाव एनएलसी बायदि एनएलसी बिसोर ओमफ्राय गोदान लुफिनगोन ना बैले बिसोर लुफिनजोब्बाय ना मा बबे मोनसेया बै एनएलसी बै प्लास्टिक गोथाङा बे एनएलसी बैनि बे बेप्टिस्ट ओमफ्राय रमान काटलिकनि बै आवगायाव रमान केथलिकआ आवगायाव बिसिना थिंमोन बिसिना बैयाबो थिंमोन बुफायजोबदों गासिबो ओमफ्राय दा मा गामि होनना बुङोमोनलाय बेखौ 2 नं खालबारि होनो 2 नं खालबारि ओमफ्राय बै गलगथा ओमफ्राय हरिनालाय बेबो 2 नं खालबारियाव गोलैयो गोग्लैबाय ना ओमफ्राय बावहाय सरकारि मानसिफोर रावबो फैयाखै गैया माबानि फरेस्टनि मानसिफोर गैया ओमफ्राय गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय फैनाया मिसनारिफोर फैदों ओमफ्राय बेक्तिगत ओरैनो अनसुंथाइ होफैदों ओमफ्राय ओरै मिसनारि एनएलसीनि बेप्टिस्टनि ओमफ्राय आरसीनि ओमफ्राय ओरैनो जिसिया गिफ्ट होफैदों तेरपाल होफैदों माइरं होफैदों ओमफ्राय सलार फिसा फिसा होफैदों मैयासो दाखालिसो होफैदों बियो माला फैया सलारखौ मामोनलाय सुनिमा दाखालि समबाराव ओमफ्राय आरो बनसुनिया माला फैया बनसुमनि खयथायाव मोनरा आबसुनिफ्राय फैयाखै खबर लाफैयाखै गैया फैदों फार्स्टआव डाटा लाना हानो आच्छा फैनो हागौ बिदिला बिसोरबो मालाबा सम मोनोब्ला बिसोरनाबो मैया मोनसे प्रग्राम दंमोन नालाय ओंखायनो फैनो हायाखै जानांगौ ओमफ्राय ओरैनो सरकारनिफ्राय गैया जेबो बिपिएफ गैया इउपिपिएल गैया मोननैबो सरकारा फैयाखै बिसोरथ' सरकाराव गैखाया जाहैबाय थेवबो पलिटिकेल हान्जा हिसाबै फैनांगौमोन फैजानो लुबैगोन ना लुबैया नोंसोरलाय लुबैदोंमोन फैयाखै दा ओमफ्राय बे फरायसा गथ'फ्रालाय ओरैनो गथ'फ्रा दा दङ ओमफ्राय दा फरायगासिनो स्कुलाव थांगासिनो मा क्लासाव फरायनाय दङ बावहाय गथ'फ्रा LKG लानानै 9 सिमहालागै फरायनाय दं 9आव फरायनाय गथ'फ्रा साबेसे दं 9आव फरायनाया बर्तमान दङलै बाहेरायाव थाना फरायजोबो ओमफ्राय बावहाय बे गामियावनो थाथारना फरायनायखौ सानैसो दं खोमादां ना सानैसो दङ मा क्लासाव फरायो बिसोरो 9आव फरायो 9आव फरायगासिनो ओमफ्राय दा बिसोर फरायनायाव माबोरै डिस्टेन्स माबोरै मा जानानै दं दा बर्तमान लायस'नाय फायस'नाय दा सोलिगासिनो दं लाइटफ्राथ' खस्थ'जोंबाबो सोलिनांगोन दा लाइटफ्रा जोंनो मैयायो जिसिया समफ्रामारिया जोंनो गावनि बेक्तिगत लाबोनानै जोंनो गथ'फोरखौ हेल्प होनो थाखाय सलार फिसा फिसा होफैबाय लेखा फरायनायाव जाहाथे बिसोरो एसे मोजाङै दान्दिसेब्लाबो लाइटआवहाय जिरायनानै लेखा फरायनो हानायनि थाखाय अनसुंथाइ होफैदों अनसुंथाइ जोंनो होफैबाय आरो बाव धिकियाजुलिनिफ्राय दोङो बेनिफ्राय नागालेण्ड मासबाद बेनिफ्राय दं बेनिफ्राय चिराङाव हा गैथारि मानसिफ्रा दा बेयाव दखल खालामनानै दङ आरो खोनानो मोन्दों बावहाय जे सोरबा हा थाखानायफ्राबो हाखौ दखल खालामनानै लादों होननानै बुंदों बे आंनि राव नङा बेयो फेरेंगानि राव फेरेंगाया बुंदों जायफ्रा बावहाय चिराङावहाय हा गोनांखा बा थुक्राझार बेंटल बा निसिमा गुबुन गुबुन जायगानि चिरां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा बावहाय माने हा गोनांफ्रानो हादान सिफायनानै थाफैदों होननानै बुंदों बावहाय फेरेंगानि राव बेयो नंखाय बेखौ माने दा जाज खालामनानै गावसोरो नायनोबो हागोन गोबां बिदिनो हा खुरखानानै फैजाबाय मा होनो ओरै धिकियाजुलिनिफ्राय दं मासबादनिफ्राय दं नागालेण्डनिफ्राय दोङो बिथांमोना बेयावनो जाज खालामबानो मोनगोन बेनिफ्राय दा जोंनि नैबे चिरां क'क्राझारनिफ्राय जेसेबांनाखि मानसि 2-3सो हाबनानै दंखायो बिथांमोनखौबो जाज खालामबानो मोनगोन आरो हा दंनाय गैयै नों माहायनिमोन आङो अरिजिनेलि आंना चिराङावनो चिरां मा जायगा चिरां गारलाबारि आंनिया गारलाबारि बे चिरां गारलाबारिखौ गारनानै बावहाय मानो थाफैनो गोनां दा बेवहाय आंनिया हा गैया बिदा फंबाय 3 दङ
दा जाखिनि बे बिदा फंबाय सानै दोङो बिसोरो बेखिनियावनो सोलिगोन दा बेयाव आं दा दंफैयो आरो बेक्तिगत खात बेंटल दुनाबारियाव फिसाला सानै दं बिहामजो सानै दं ओमफ्राय दा 5 बिगा हा दं गैया नङा बे फिसाला सानै बिहामजो सानैनि नामाव दं फिसाला सानैनि नामाव आंनि नामावहाय 1 काटाबो हा गैया आंनि नामाव जास्लाबाबो मोनगोन दा जोङो फरायसालिनिफ्राय जों लेखा मोनबाय नालाय एलटमेन्ट मोनबाय आरो दाखालि रेन्जारजोंबो आं बिदि बादिलायदों माबा कुइसन जालायलायदों जोंनि फाइल पत्र नोंसिनि आखायाव दङ रानिखाता ब्लकआव नोंसोर आंनि नामाव गिथन बसुमतारिनि नामाव हा 1 काटासो दं नामा नायबानो जाबाय होनना बुंदों फार्स्टआव आं नागालेण्डआव दंमोन नागालेण्डआव बिदिनो माखासे सम बिदिनो मालायनि मावनानै जानानै फैबाय बावबो हा गैजायैलाय आरो अरुणाचल थांबाय अरुणाचलावबो बिदिनो खाथिनानै जाहैबाय बेनिफ्राय हजोंहाय आं गैयाब्लाबो 8 बोसोरसो जादों अरुणाचलाव बेनिफ्राय अरुणाचलावबोथ' निजा जायगा गैया नालाय मालायनि मावनानै जानाय दिखियाजुलियाव हा गोदान खुलिदोंनो होननानै बावनो थांनोसै होननानै हाफोर मोनबायबायगोनदां होननानै फैदोंमोन ओमफ्राय बाव थांबाय बेयावबो हाखौ मोनफैयाखिसै ओमफ्राय बावहाय दा बेवहाय आरोबाव बिदिनो चिराङावबो बड'लेण्डआवनो जोंनि बिटिआरआवनो हा गोदानखौ खुलिगासिनो बेयाव थांनायनानै खबर लानोसै होननानै फैनानै मोनफैबाय आरो दा बेयाव गासैबो आंनि परिबारा दङ आरो गथ' गथाय साबेसे गथ'आथ' आंना 3 नोंनि नामाव एकदम हा इसेबो गैखा दा गैया नैबे कालबारि एरियायावहाय दंफैयो कयेकजन मानसिफोरजों बिदिनो सोरनियाव हा दङ हा गैया बेखौ एसे सावरायलायनायमोन सोंदोंमोन बा जायनाव सोंदों बिथांमोना चिरांनिबो माखासे दङ ओमफ्राय सानैसोआ नागालेण्डनि खिन्थु बिथांमोना हयथ'बा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आं भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'नो सानासै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि